सावगारि बिखायाव नोंनि रजे जोथोनै दोनदों आं सिरि सिरि। हे लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर, दिनै गोबाव समनि उनाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर, लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय सावगारि बिखायाव मुंनि मोनसे गोदान अफिसियेल मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै आङो सिगाङावबो मोनसे भिडिअनि गेजेरजों बुंनानै होखादोंमोन, जेराव बे लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्रायनो गोदानै फैनो गोनां सावगारि बिखायाव अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअआवनो फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। बर'नि जाखांफु फावखुंगुर आरो फावखुंग्रि बिबेक गयारी लोगोसे मनालिसा हाज'वारी बिथांमोनखौ। स' लोगोफोर, बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां सावगारि बिखायाव अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअनि शुटिंआ एबा शुटआ माब्लाबानो बेसेबा सिगाङावनो जोबनानै थांबाय दे लोगोफोर। नाथाय दासिमबो बे मिउजिक भिडिअखौ लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय रिलिज खालामनानै होथ'वाखै। स' नोंथांमोना आंनि सिगांनि भिडिअखौ नायदोंब्ला मिथिखादों जानांगौ बिथांमोननि बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि शुटआ माब्लाबानो जोबना थांबाय एबा सिगाङावनो जोबना थांबाय होननानै। नाथाय दासिमबो लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय जेबो आपडेट गैथ'वा दे लोगोफोर। बे मिउजिक भिडिअखौ माब्ला हगारगोन एबा माब्ला रिलिज खालामनानै होगोन बिनि सायाव। दा जेखियानो जाया मानो आसा खालामो बिथांमोना थाबैनो बे मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनानै होगोन होननानै। आरो नोंथांमोनाबो जाय जाय नायनो गोसो गुदुं बयबो नेना थायोब्लानो जाबाय। मानो होनोब्ला गोबाव सम जाबाय दे लोगोफोर इउटुबाव गोदान बर' मिउजिक भिडिअ नुनो मोनैया। बिनिखायनो नोंथांमोना सोर सोर नायनो गोसो गुदुं नेना थायोब्लानो जाबाय बिथांमोननि बे गोदानै फैनो गोनां सावगारि बिखायाव अफिसियेल गोदान मिउजिक भिडिअखौ। स' लोगोफोर, बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअफोर आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।